आयै नों मायबा मोनसे जा नों आरो बेबायदि बेसे थाबावगोन जायालासिनो आबा आं जानो गोसो गैया थां नों जाहैथां बदमाजों नोंजों आयै बेबायदि खालायबाय थाबोला नोंनि देहाया गाज्रि जालांगोन इसेल' जा रुटिखौ माबोरै जानो आबा आं जानो नागिरबानो रनिनि मोखाङासो नुजाफैयो आं माबोरै जानो खुहाबनो आबा गावनि फिसाज्लाखौ आं आंनि दायनि थाखायनो आंनि गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि जाबाय आंनि फिसाज्लाया दिनै जोंफोरनि गेजेराव थागौमोन दिनै रनि थानायमोनब्ला इसिङाव मा दङ मा गैया मा संदों मा सङाखै बेफोरखौ सोंबाय थागौमोन जानाय खांसिखौ नुब्लानो जानाय बुस्थुफोरखौ नुब्लानो रनिखौसो गोसोखाङो माबायदि जानो आबा आं मोनथिगौ आयै नों मा सिटुएसनाव दङ थेवबो आयै आंहा नोंसिनि अनगायै आरो सोर दंबावो आदायाबो गारनानै थांबाय नोंनि अनगायै आंहा सोर दंबावो नोंबो जुदि मायबा जायो आंहा मा जागोन आयै नोंबो जायालासिनो बेबायदि थाबाय थाबोला नोंबो मायबा मोनसे जाबा आं मा खालायगोन आयै इसेल' जा आयै आरो आयै आं दिनै हराव सिमां नुदों आदाखौ न'आव फैनाय सिमां नुदों आं काश नोंनि बे सिमाङा थार जानायमोनब्ला बेफोर गासैबो सिमांसो जानायमोनब्ला आं गाज्रि सिमां नुदों होननानै सिरि मोनफिननायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन आयै जानो हागौ बेफोर गाज्रि सानानो जोंफोरनि थाखाय मा थिग आयै खिजानि आदा रनिया जेबो जायाखैयानो मानोना बिसोरो स्लिपिं टेब्लेटसो जाहोदोंमोन आरो बै समाव खिजानि आदाया थैयाखैमोनानो मानोना डेड बडिखौथ' मोननांगौमोन आयै एसेबां गिदिर जंगलबोथ' फरेस्टबोथ' नङा बियो हाग्राया बेयावथ' माने आदानि एटलिस्ट डेड बडिखौथ' मायबाथ' मोनसे क्लु मोनथारनांगौमोन ना आरो बेथ' एसेबां गिदिर हाग्रा बंग्राबो नङा जेराव मोसा मुफुर बेफोर फैबाय थानो आदाखौ बेयाव जुदि गारनानै फैदोंमोन बिसोरो थैदों होननानै आदानि डेड बडिखौथ' मोनथारनांगौमोन ना आरो बिसोर थैदोंना थैयाखै सियरथ' नङामोन माने स्लिपिं टेब्लेटसो जाहोदोंमोन आयै आरो ओरैनोथ' स्लिपिं टेब्लेट जाब्ला मानसिया एसेबां थाब थैया मा थिग आदाया थांनानै दङआनो नों दाया थांनानै थानायमोनब्ला मानोथो फैनाय नङामोन आबा फैगौमोन ना बियो बयबो बुङो आयै बेरेफुंजा नुनाय सिमाङा थार जायो होननानै आइ विश आंनि नुनाय सिमाङा फुरा जाफुंथों मा जालायखौ मानो लिंहरब्रबखौ आंखौ बेयाव लिंहरब्रबनाय माने नों खोनायाखै नामा खोथाखौ खोथा मा खोथा मोनसे गाज्रि खौरां दङ जोंनि रितु मेडामा बिनि फिसाज्ला गिदिरा रनिया थैबाय मा रनिया थैबाय रनिया थैबाय माबोरै थैखौ मार्डार केस बुथारदों हाग्रा बारियाव लांनानै बुथारना दोनहैदोंनो मा हाग्रा बारियाव लांना बुथारदों सोर जाखो बे भगबाना बेथ' आंनि थाखाय भगबानसो इसोरसो रनिखौ आंनि लामानिफ्राय गैया खालायबाय सोर बुथारनायनो रनिखौ सोर बुथारनायनो नंमारगौना नंमाराखौ दा सोरबा सिख्लानि मेटारना बुदोलाय सोरबा सिख्लाया बुथारदों होनदों बेथ' आंनि थाखाय मास्ट खौदा बेनिफ्राय दा फिसाज्ला थैनायखाय मेडामा अफिसाव फैयाखैयानो बेबो मोनसे खोथा जालायबाय दा साननैसो होनबा पस्टपन जासिगोन जायखिजाया अफिसाव थांब्लानो मुलिखौ होबानो जाबाय खोनाबाय औ नाथाय रनि थैनाया आंनि थाखाय बिराद खुसिनि खौरां मा खालायनि मामानो जालायलांबाय रनिया थैबाय ए भगबान जा खालायदों मोजांखौनो खालायथारबाय नोङो सानबाय थादोंमोन आं बे रनिया थैमारखौ ना खारखोमालांमारखौ होननानै नाथाय थैमारथारबाय बेनिख्रुइ मोजां खोथा आरो मा जाबावगोन बे जाबाय आंनि थाखाय मा होनो बेखौ खारर नामा माने बुंस' हायै खुसिनि रंजाथावना खोथा चलो लामानि सुवा गावबा गावनो साइड जाबाय खासे
आंनि मुङा हाला मावो आङो फाला फाला आंनि सिमाङा मेगन सिगाङाव जाफुंथारसिगोन हो माबोरै मोनदों दा माबोरै मोनदों फिसाज्लाया थैबायना रनिया थैबायना मोनदों साला आंनि फिसाज्लाखौ बुथारदोंमोन ना जेलाव हरनानै दा माबोरै मोनखौ गावनि फिसाज्ला थैनायखाय रितु सैमा नोंनि फिसाज्लायाथ' थैबायानो नोंनि सानाबो फैगासिनो नोंनि फिसाज्लाया जेरै थैदों बेनिख्रुइ नों आरो बांसिन आलाय सिलाय जानानै थैगोन सोर नायगोन नोंखौ सोर नायगोन नोंनि सुनिया नोंनि खालाबो फैगासिनो नोंथ' आरो पेरालाइसबो जाबावगोन फाग्लिबो जाबावगोन बास आरो साननैसो बाव दे एसे गोबावानो जाथों नोंखौ मुलि होबावनाया एसे गोबावैनो नों फाग्लि जाथों मेन्टेल जाथों पेरालाइस जाथों थेवबो दा बयनिख्रुइबो मोजां माबाया जाबाय मोजां निउसआ जाबाय नोंनि फिसाज्लायाथ' थैबाय मा नांबावगौ आरो सासे सुआ लामानि सुआथ' साइड जाबाय साननायफोरा जामारोलै मालाय मावरिया फिसिनाय लावखार मानसिखौनो लावखार साइस नुखायो बेखौ सिखाव खावसो नुखायो आंखौ एदावबाय थानाङा दे नोंखौ एदावबायानो थागोन नोंहालाय सोर दङ मावरिया जात गुमैया आरो मिथिखाव खिन्थानो हागोन आं नोंसा गुमैया खामानि गैया फाइलं सिनायो आङो लोरफांफां फाइलंसोखा फाइलं लोरगोगो सिन्था नोंनो माथो स्कुलाव पकेट मानि बुरजा हरोनोलै 50 थाखा 100 गाहाम हरनाय जोंनो 20 थाखासो मानो होनो आंलाय नोंसोरलाय बिदों मोजाङै हर 20 थाखा फिसिनाय लावखारफोरानोसो मावरियाफोरानोसो मालायनियाव फिसिजानानै दादा बेयाव दानो हाखराव गारगोलै गारहरनाय माबायसा गारहैयो नोंसोरखौबो गारहरगोन आं साला फाल्थुसो मोनदोंलै बेखौ 20 थाखा फैसाखौनो हरा बिखौ हाखराव गारहरलै बिखौ हाखराव गार' हमलै हम बिखौ गार' मा नायबाय थाखौ बेरग' फैया मानो बिखौ हाखराव गार'खानोसै औलै साला गार' बिखौ हाखरावनो आथिङाव मामानो बिखौ आथिङाव साला मालाय गामियाव फैनानै दादा बेयाव फिसिनाय मावरियानोसो हाखराव गार'खागोन साला गब'ना थैथों साला फिसिबावनायसो आरो दादाबाव 20 थाखा फैसा बिनायखौ हरा गार'खागोन नोंखौ दिनै आबै मा ओंख्रि संदों मा संनोहाय दरमाखौ मोनदा दालिजों आलु भाजा जानोसै नोंना खर' गिदिंनाया हामबाय गिदिंदों एसे गोबानो ओंखारदों मा गोबानो ओंखारलाबायखो मा गोबानो ओंखारलाबायखो बेलाय फाग्लि दिनै गोबाबायानो खेबथाम गाहाम जानोबो हाया आं माबा जायाखैथ' आं जा सानदों बेथ' जायाखै सानसेखालि रनिजों बे हरा
मायबा जायाखैथ' आं अ नो अ माय गड बेफोर सिम्पटमाथ' प्रेगनेन्टनिसो प्रेगनेन्ट हिन्जावफोरासो बेबायदि जायो मोदोमाव थाबोला जानो हाया गोबानो ओंखारो आंथ' मैयानिफ्रायनो गोबादों दिनैथ' खेबथाम खेबब्रै जासिगोन खोमा गोबानाया आरो जानोबो सुखुवाखै अ नो प्रेगनेन्ट नङाथ' हे भगबान